गिबियावनो आंनि अननाय ओरैबायदि नों सासे बर' सिख्ला जानानै नोङो बर' हारिखौ बदनाम खालामदों। नों सासे लाजिनो रोङै सिख्ला नों बेबायदि माबा दख'नाखौ बेबायदि माबा माबि मालखौ देखायदो आरो नोंनि फल'वारा बारायनांगौ होननानै नोंनि मालखौ देखायदो नै फल'वारखौ खालामगोन बेबायदि गाज्रि देखायग्रा नों सासे बर' सिख्ला जानानै नोङो बर' हारिखौ बदनाम खालामदों मा नंखा जाखो बेलाय मा नंखा बेयाव बेफोरो माबायदि मा फैगोन नायलाय बेफोरखौ नाय मा नंखा जाखो नों सासे बर' सिख्ला जानानै नों बर' हारिखौ बदनाम खालामदों बेनिखायनो जोंनि बर' हारिया बदनाम जादों जोंनि बर' हारिफोरा डाउन जादों जोंनि बर'आनो गोजौ थाङाखै डाउन जादों नों सासे बर' सिख्ला जानानै नोङो बर' हारिखौ बदनाम खालामदों आं बेफोरबायदिखौ नायनो हाया नों सासे गोरों जा नों सासे लाजिनांथाव नों सासे गोरों जा नों सासे लाजिनांथाव जा नों बेबायदि देखायबाय थानानै मा लाब जाखोलै नंगौ आं बेखौनो मिनिखादों नों सासे लाजिनो रोङै मानसि बे सिख्लाया मा होनबावगोन आरो दानि बर'फोरा बिदिनोसो जालांजोब्बाय दाहालागिबाबो जालांबाय मोनसे खोन्था आगोलाव रावहाबो मबाइल गैयामोन बै समायाव रावहाबो बेबायदि भाइरेल भिडिअ खालामनो हायामोन बेबायदि आरो गुन्दाबो खालामनो हायामोन रावहाबो मबाइल गैयामोन टावार बेग गैयामोन आगोलाव बेबायदि गाज्रि फट' आपल'ड होनो हायामोन दानि मबाइल थानानै दानिया बिमा बिफानिफ्राय मबाइल बायना लाजोब्बाय दानिया बिमा बिफानिफ्राय मबाइल बिबाय दानिया गाज्रि फट' आपल'ड होनो हायो भिडिअबो ओंखारबाय आरो फट'बो ओंखारबाय नै आगोलाव रावहाबो मबाइल गैयामोन बै समायाव रावबो फट' हगारनो हायामोन टिभिल'सो नायोमोन निउस बेबायदि इउटुब फेसबुक रावहाबो फेसबुक मबाइल गैयामोन इउटुबबो मबाइल गैयामोन बेनिखायसो गासैबो न'खर सिरिमोन आगोलाव रावहाबो मबाइल गैयै समायाव बै समायाव रावबो लोगो नङामोन दानियासो मबाइल थानानै बैदो आंजों फ्रेन्ड जाबाय लोगो जाबाय बेनिखायनो दानि सेंग्राफ्राबो जालालै सिख्लाफोराबो जाला दानि गाज्रि राव बाहायजोबो दानिया गाज्रि फट' बाहायो गाज्रि राव बाहायो मा जागोन बाला खर'आ थिग गैलालै दानिया दे आं फोजोबनोसै आं बेनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां जादों माने बेबायदि गाज्रि नुनानै ओंखायनो आङो भिडिअखौ